दिनैसिमहालागै आनखि प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जादों नंगौ हय किन्तु चिफ जाबाबो इयो जोंखौ दिनैसिमहालागै नायनो फैदों ना सोरखौबा थिनहरदों रावखौबो थिनहराखै चिफ जानायनि मा लाब जाखो इयो जोंनि बिटिआर एरियायाव दा दिनै नाय जोंनियाव संसार जाना दंमोन ग्लाम ग्लामैनो मोजाङै एसेबां परियाल दंमोन बेहाय दिनै जावजोबना सरकारा मा खालामजोबना गालांखो जोंखौ दिननिफ्राय फार्स्ट न' सिफायजेननाया जोंनिखौनो सिफायजेनदो जोंनि बर' खालिखौल' सिफायजेनदो खालि अनलि बर'खिनिखौलाय इनिफ्राय खमसे खम नायबोल' जोंनिया बहुत बर' दंमोन इयाव 30-50 गिरि बर' दंमोन बे 60 गिरि बर'खौ साफा सिफायजोबदों आरो जोंनि गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि बरबारि बाथौ मन्दिर पदआव दिनै बे जायगायाव गोबां मानसियानो बैसागोनि मोसौ सुंखायनाय नामाव गासैबो रंजानाय जादों बेनि थाखाय जोंहा गोबां बहुद खोथा साननांगौ फैयो दिनै नोंथाङा बे जायगानि हिसाबै मागो बैसागो रंजानायावबो नोंसोरनि साननैसो आगोल बे जायगाखौ सेफायनानै आलाय सिलाय खालामलांनायनि गेजेरजोंबो नोंसोरो नैबे बरबारि बाथौ मन्दिराव एसेबांदि बर' गामि हिसाबै नोंथांमोना दावराव दावसिनि गेजेरजोंबाबो दुखु सुखुखौ दोनथ'नाबाबो इमानदि रंजादों जोंनि बिटिआरनिफ्राय गिदिर गोलावफोरा सोरबा नोंथांमोननो जेनेबा माबा मोनसे जेनेबा बे न' सेफायजानाय गोरिब न'खर थानाय हिसाबै माबा मोनसेफोर सोरबा जेनेबा माबा मोनसे खौरांफोर हरदोंमोन नामा गैया जेबो हराखै रावबो जेबो गेदेर गोलावफोरा दिनैसिमहालागै खबरखौनो लानो फैयाखै दिनैसिमहालागै आनखि प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जादों नंगौ हय किन्तु चिफ जाबाबो इयो जोंखौ दिनैसिमहालागै नायनो फैदों ना सोरखौबा थिनहरदों रावखौबो थिनहराखै चिफ जानायनि मा लाब जाखो इयो जोंनि बिटिआर एरियायाव दा दिनै नाय जोंनियाव संसार जाना दंमोन ग्लाम ग्लामैनो मोजाङै एसेबां परियाल दंमोन बेहाय दिनै जावजोबना सरकारा मा खालामजोबना गालांखो जोंखौ दिनैसिमहालागै बिटिआरनि जोंनि सरकारनिफ्राय जोंनो माबा अनसुंथाइ होगोन माबा होगोन होननानै दिनैसिमहालागै जेबो उदाहरनानो गैया जेबोआनो गैया होमबा जों सरकारखौ मा होनना गनायगोन बे जोंनि बिटिआर सरकार जोंनि प्रमद बर' होननानै जोंथ' प्रमद बर' होननानै गथायनो हायाना जोंखौ दिनैसिमहालागै इमान दिननिफ्राय फार्स्ट न' सिफायजेननाया जोंनिखौनो सिफायजेनदो जोंनि बर' खालिखौल' सिफायजेनदो खालि अनलि बर'खिनिखौलाय इनिफ्राय खमसे खम नायबोल' जोंनिया बहुत बर' दंमोन इयाव 30-50 गिरि बर' दंमोन बे 60 गिरि बर'खौ साफा सिफायजोबदों आरो सिफायजोबना दिनैसिमहालागै खबर लाफैयाखै जोंखौ मा जाना दोङो बोरै दोङो अबाव दोङो अबाव मा खालामदो बेफोरावलासै दिनैसिमावलासै जेबो जोंखौ दिनैसिमावलासै सोंखारैनो जेबो माबा जायाखै किन्तु नाथाय नोंथांमोना बबे जायगायाव दङ जों दा भारा लाना थाबाय मा खालामनो उपायथ' गैया जोंनिया जोङो दा इनि अनगायै मा दंबावो जोंनि उपराव दा जोङो दिनै जोङो इयाव इमान ग्रोम ग्रोम संसार जाना दंमोन मस्थ' बाथौ मोनसे दङ जोंनि बाथौखौ जों गारनानै जोङो थेवबो जोङो बाथौआव जोङो खदाय आर'ज गाबो जोंनिया मंगलबार खदाय आर'ज गाबनो फैयो गासिबो आइजोफोरा आर'ज गाबबाबो जोङो इयाव ग्रोम ग्रोम संसार जाबाबो जोंनिया बहुद थारमाने माबा दंमोन आरो संसार मोनसे गोबां संसार दंमोन बे गोबां संसारखौ प्रमद बर' सारमोना एसेबो नायफैदियासै बेखौनो आं एसे दुखु मोनबाय बै समाव बेरखांफैयो नामा बै समाव बे जे दुमदुमनाय जादोंमोन बे दा बेरखांफैयो नामा बेरखांफैयोथ' र' दाबो बेरखांनायखौथ' जोङो दा मा खालामनो मा मानो उपाय गैया दा जोंहा खालि अनलि बाथौआ दङ दिनै बैसागो बोथोरनि थाखाय जोङो बैसागो बोथोरा न' गैला नालाय मन्दिरावनो रंजाबाय बाथौआवनो रंजाबाय दा जेनेबा आरो लोगोसे जोङो आगोलनो जेब्ला नोंथांमोननि न'खौ जों सेफायनाय नुयो बे समाव जों फैनायाव बे जायगायावथ' जोङो बे लामासोमोन बा बेयावनो गोबां बर' रायजोनि न'खर दंमोन बे गेजेराव दा जोङो दैमा मोनसे नुनो मोन्दों बे दैयाथ' गैयामोन जों नुनायाव दा माबायदि दैमा लाबोदो बेबायदि दैमा लैथो बायदि लाबोनानै जेनेबा बेखिनिनि बर' रायजो बा गासै जेनेरेल गासैखौबो लानानै बेबायदिनो दैमा बानायनानै होखारनो सरकारा नाजादों नामा इखौनोथ' सानबाय बे दैमायाथ' बेयाव गैयामोन बे दैमाया बेयाव गैयामोन माबायदि दैमा सोमजिहोखो बेयाव बे दैमाया जाबाय बै बेसेबा गोजानाव दंमोन आंनि न'निफ्राय बेसेबा गोजानाव दैमाया दंमोन बे दैमाखौ दा बेयाव लाबोनानै होखारजोब्बाय बे लामासोमोन लामा गोजासोमोन जों माबायदि खालामनानै बिसोरो नोंथांमोननि एगेन्स्टआव मानसिनि गामियाव माबायदि दैमा बानायखो दा सरकाराबा मा सानखो माखो दा बर'खिनिखौल' होखारनो नागिरबाय ना माखो दा उपायथ' गैलिया
जोंबोथ' सरकारनि सायाव गोदोरबो जानो हाला ना हागोन दा जिथुनिखि जोङो नुदों जेब्ला जोङो बे बरबारि गामिनि बर' रायजोआ न' सेफाय जादोंमोन बे जायगायाव जि जायगायाव जों दा दैमाखौ नुदों बे जायगायावनो जोंनि गोबां बर' रायजोआ जानो गोनां गैयि गासैबो गोरोबनानै बेयावनो गासै बर' रायजोआनो बे दैमा नुनाय जायगायावनो गासैबो दंमोन दिनै बर' रायजोनि न' थासारि जायगायावहाय जों दा नुफैनो मोन्दों नै बैसागोनि बिथांमोना दुखुनि गेजेरजोंबो बैसागो दिनै मोसौ सुंखायनायनि नामाव रंजाना खोथैदों खिन्थु बर' गामिनि जिथुनिखि थासारि न' बिथा बे बिथायावनो दिनै अब'नि दैमाखौ अबाव लाबोनानै बेयाव दैमा मोनसे बानायना दोननायखौ जों नुनो मोन्दों बेनि थाखाय जोंहा बैसागो फोरबोखौ फालिनो गोनांनि समावबो बिथांमोना दुखुनि गेजेरजोंनो दिनै मोसौ सुंखायनायनि नामाव गोजोन मोनसे लाखिनानै जोंखौ लिंहरनायलाय जों फैनानै दिनै नुफैनो मोनबाय बिथांमोननि जिथुनिखि जायगायाव न' लुनानै बिथांमोना दंमोन बे जायगायाव दिनै जों फैनानै नुफैनो मोननायाव नोंथांमोना नायनो हागोन नैबे बिसोरनि बे दैमानि सायावनो बिसोरनि न' दंमोन बे न'खौ सेफायनायनि गेजेरजों बिसोरनि गामिनि गेजेरजोंनो दैमा मोनसे दाबफ्लंनानै जों नुनो मोन्दों सोरखारखौ सोंखारनो सानो नामा आदामोन सोरखारखौ सोंखारनो सानो सोरखारनो दा जोंनि सरकारा मा होनो जोंनि माबाया प्रमद सारा जोंखौ दिनै नायफिनगोन ना नायफिना आं बेखौसो थारमाने बाहाय नायदो मानो मा जोंनि बर' जानानै जोङो भट होनानै जोङो बाहाय बिजेपिखौ जि माबा होबाय मोनहोनानै उनाव जुदि जोंखौ जुदि नायफिनहराबा जों इसोरनो आरो मा होननानै जों फोरमायबावगोन जोंनि बर' होननानै फोरमाया इसोरथ' बर' जाथि होननानै फोरमायबावा आंथ' डाइरेक्ट मानि थाखाय जोंखौ दिनैसिमाव लासै इमान दिन जाबाय बोसोरसेयानो जानोसै दिनैसिमाव लासै जोंखौ जेबो नायफिनहराबा इमान गोबां मानसि दंमोन इयाव इमान गोबां मानसिया दिनै आलादा माबा जानो गोनां जाबाय इयाव जुदि जोंखौ बाहायबो नायफिनहराबा मा होनना सरकार गनायबावगोन जोंथ' जेबो सरकार होनना गनायनो हानाय नङाना जुदि जोंखौ बाहाय एसे हेफाजाब हरोबा नायफिनहरोबा जोंनो थानायनि जुदि स्टान होयोबा बा थानायनि माबा होयोबा जोंनो सरकारनियानो हक बा जियानो हक जोंनो नाथाय थानायनि जायगा जोंनो नांगौ गुवाहाटि एरियायानो हक बा गुबुन माबायावनो हक जोंनो थानायनि स्टान होबा जोङो बिजेपि सरकारखौ जोंबो भट होगोन होनाया खोथा नङा भटनि लोगोआव खोथा गैया खिन्थु जों होनाया होगोन खोथा गैया नाथाय जोंनो थानायनि जायगा नांगौ जोंनो स्टाइ नांगौ दा जोंना गथ'फोरानो बेयाव फरायोमोन बेनि स्कुला फरायनाय स्कुला बेनोमोन जोंनिया फरायनाय गथ'फोरा दा इसोरो जों गुबुन जायगायाव थांबा फरायनाया माबायदि जोंनिया गथ'फोरनिया सोलोंनो लागा जाखो माबायदि सोलोंगोन मा सिस्टेमाव माबाहैगोन बेखायनो जोंबो सानदों जोंनो बे एरियायावनो जुदि जोंनो सरकारा माबा मोनसे खालामनाबाबो जोंनो बर'खिनिखौ जुदि होयोब्ला बर'खौल' नङा जुदि गासिखौबो होयोबा होनो हागोन खिन्थु जोंनि खिनिखौ नायोबा एसे मोजां जायोमोन आं प्रमद बर' सरकारखौ बाहाय खावलायहरबाय प्रमद बर' सारखौ बहुद मोजाङै थारमाने जोङो सिगांनो जोङो प्रमद बर' सारनो बहुद भट होखांबाय थेवबो मोनासैमोन बेसेरा एबार मोनदोंमोन मोननाया थेवबो बर'फोरखौ बहुद अनिस्थ' खालामदों सारा खिन्थु अनिस्थ' खालामबाबो जोंखौ जुदि मोनसे स्टाइल जागा होब्ला जों बिराद मोजां मोनगौमोन आरो सारखौ आं बेखायनो सारखौ बहुद माबा हरबाय खुलुमहरबाय सारा जुदि जोंनो मोजां जागा होयोबा आं सारखौ आरो खुलुमगोन आरो मोजां जागोन सारनोनो होबावगोन जों भटखौ जों बेलेगनो होआ बेखिनियावनो आं गोजोन्थों